गोदान रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनैनि बे रादाबखौ फरायदों आं सुरेश सरगियारि। आसामाव दासान्दि गोबां हाराव कर'ना पजिटिभ मोनगासिनो दङ। मैयायो आसामाव गासै सा 42 कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। बिसोरनि मादाव दुखुनांथाव बाथ्रा 2 दाननि उन्दै गथ' गोरलैनि देहायावबो मैया पजिटिभ केस मोनदों आरो बिथांनि बे 2 गथ'नि बिफानि देहायावबो पजिटिभ केस मोनदों आरो बिसोरखौ दा GMCH थामहिनबा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनबाय आरो बिसोरो हजाइनिमोन आरो दासान्दि आसामनि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला टटेल केसा जाहैबाय 157, बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जाबाय 41 आरो एक्टिभ केसाव दङ 110 आरो बेनिफ्राय थैनाया जाबाय 4 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया जाबाय 2। गुबुन फारसेथिं रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिया आसामनि गभर्नरा लकडाउननि समाव बेरायनायखौ साबजानाय मोनाखै। मैया आसामनि गभर्नरा क'क्राझाराव लकडाउननि खौरां लानो थांदोंमोन। बेखौ MP बिस्वजित दैमारिया साबजानाय मोनाखै। जाहोना जाबाय बिथाङा आसाम गभर्नरा फोसावनाय गाइडलाइनखौ फालियाखै होनना बिथां दैमारिया बुंदों आरो बिनि बाय'डाटा बायदियै गभर्नरनि बैसोआ 65 बोसोर जाबाय। थामहिनबा आसाम गभर्नरनि जा बाय'डाटा बे बाय'डाटाखौ जुदि चेक खालामना नायब्ला बेहा 64 बोसोरनि बारा जाबाय बैसोआ। बेनिफ्राय दा MHA गाइडलाइननि बायदियै जायफोर 65 बोसोरनि मानसिफोर बिसोरो न'निफ्राय बायजोआव ओंखारनो मोना होननानै गाइडलाइन होदोंमोन, बियो दा गभर्नरा मानियाखै होननानै रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिया खुद दिखांदों। बेनिफ्राय जायफोर 18 मेनि उनाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय मानसिफोरा नागालेन्डआव हाबगोन बिसोरो 14 सान क्वारेन्टाइनआव थाथारनांगोन होननानै नागालेन्ड सरकारा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। गुबुन फारसेथिं छत्तीसगढ़ सरकारा 21 मेआव थामहिनबा गाबोन आबादारिफोरनि थाखाय मोनसे स्किम लन्च खालामगोन। बे जाबाय राजीव गान्धी किसान नायक योजना, बेखौ होगोन गाबोन। बेनिफ्राय 21 मेखौ जों बयबो मिथिगौ। 21 मेआ जाबाय आगुनि गाहाय मन्थ्रि राजीव गान्धीनि थैनाय सान आरो बेजों लोब्बा लाखिनाय छत्तीसगढ़ सरकारा खम इनकाम खालामग्रा आबादारिफोरनो राङारि मदद होनो नागिरदों जाहाथे आबादनि फसलखौ मोजाङै दिहुननो हायो। छत्तीसगढ़ सरकारा आबादारिफोरनि एकाउन्टआव डाइरेक्टलि थामहिनबा थोंजोङै रांखौ सोनानै होगोन होनना फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं भारतनि सा 26 बिगियानगिरिफ्रा सा 150 भारतारिफोरजों साउथ आफ्रिकानिफ्राय बे हाप्तायाव भारताव सफैगोन। 26 बिगियानगिरिफोरा एन्टार्कटिकायाव मोननैसो रिसार्च खालामनो बिसोर दान मोनथामसो सिगाङावनो थांदोंमोन आरो बिसोर दा भारताव गिदिंबोफिनगोन साउथ आफ्रिकानिफ्राय। गुबुन फारसेथिं नाटा थामहिनबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिया मैया मोनसे नटिस फोसावदों आरो बे नटिस हिसाबै जायफोर फरायसा बिथांमोना जी-मेइननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बा सिगाङाव खालामदोंमोन आरो जायफोर खालामनो हायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। नाटाया बेफोर फरायसाफोरनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय खनसेबाव चान्स होबावदों आरो बे हिसाबै जायफोर फरायसा बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो जी-मेइननि थाखाय बिथांमोना gmain.nata.nic.in अफिसियेल वेबसाइटआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बे अनलाइन एप्लाइ खालामनाय डेटआ मैयानिफ्राय जागायदोंमोन आरो बे 24 मेसिम सोलिगोन। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं जायफोर फरायसाफोरा जी-मेइननि थाखाय सिगाङावनो अनलाइन एप्लाइ खालामदों बिथांमोनखौ नाटाया गावसोरनि जी-मेइननि एग्जाम डेटखौ कारेक्सन खालामफिननो थिनदों। बिसोरनि एग्जाम सेन्टार कारेक्सन खालामनाय डेटआ 25 मेनिफ्राय जागायनानै 31 मेसिम जोबगोन। बेफोर नटिसखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखानाय जादों आरो नोंथांमोना बेयाव थांनानै मोजाङै खौरां लानो हागोन आरो जी-मेइननि अनलाइन एप्लिकेसन लिंकखौबो बेवहाय भिडिअनि डिसक्रिपसनाव होखानाय जादों आरो जायफोर फरायसा बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना एग्जाम सेन्टारखौ कारेक्सन खालामफिनब्लानो जाबाय। बेनिफ्राय जायफोर फरायसा बिथांमोना UPSC 2020 प्रिलिम्सनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एग्जाम डेटआ माब्ला जागोन बे एग्जाम डेटनि नटिसखौ UPSCनि अफिसियेल वेबसाइटआव दिनै फोसावनाय जागोन। नोंथांमोना UPSCनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बे UPSCनि प्रिलिम्स आनजादा माब्ला जागोन बेखौ नोंथांमोना मोननो हागोन
आरो थांनाय 4 मेआव UPSC आ मोनसे प्रेस रिलिज फोसावदोंमोन आरो बे प्रेस रिलिज हिसाबै UPSC नि प्रिलिम्स एग्जामा 31 मेआव जानो गोनांमोन नाथाय बेयो जानाय नंला दा बेनि कनफार्म डेटखौ एग्जामा माब्ला जागोन बेनि डेटखौ दिनै फोसावनाय जागोन गुबुन फारसेथिं थांनाय 24 घन्टायाव महाराष्ट्र तामिलनाडु गुजरात रायजोफोरा गोबां हाराव COVID-19 पजिटिव केस मोननाय जादों बेफोराव मोननाय अनजिमाया फारियै महाराष्ट्रआव 2005 तामिलनाडुआव 536 गुजरातआव 366 पजिटिव केस मोननाय जादों आरो बे हिसाबै जोंनि इन्डियानि COVID-19 जों गाग्लोबजानाय टोटेल केसखौ जुदि नायोब्ला दासिम 1,06,495 जाहैबाय आरो थैनायनि अनजिमाया 3,302 जाबाय आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया 42,03,009 जाबाय गुबुन फारसेथिं जों बुहुमनि COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम बुहुमाव 49,86,332 जाहैबाय आरो बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया 3,24,910 जाबाय आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया 19,58,496 जाहैबाय स' नोंथांमोना दिनै नोंथांमोननो जायफोर खौरांफोर फोसावबाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों